रावबो लायाखै नोंखो हो खाबथानानै दोनजादों गारियाव मामा लायाखै नै लोगोफोर औवाखौ माद जायो औवा थबा बेहाय माने औवा थब थायो आरोना नागिरनांगोन र' नै माथो हायाव हाबसिगौमोन साला हारामिया ओइलाय बिराद गोथाव जायो मेजेमनो औवाखौ बिराद गाज्रि जादों बेयाव दंबावोसो नामाब्रा नायनि र' सेलथाव पार्टिनि लिडारफ्रा नै हख्लायलायबाय होलागासिनो नै बेरे फुंजानि टाइमा बारा जायाखै नै 8टासोल'सो जादों बोरो खुसियालाय बिराद खुसिया मागुर थाग्रामोन आरो बे जायगाया दा फबजोब्बाय गैला बिदि जाबाय दैजोंसो थांबायदां देनाया बिदि होनबा दानस'खानो हायामोन नोङो दा मोनगोन दे दा मोनगोन बोरो ओमफ्राय मानैसो मोनदों होननाया जावस' दानस'खाबानो जायोमोन सिखाजों जबा जबायब्रा जायगायाव थाया बियो एरस्लांबाय बियो दावखोबाय नङाबा दैजों थांबायो हमनो गोरोंनानै हमा जाबाय हा गोराखा गाखोनो हायो सेरथामसो जागौमोन नामालै आदा केजि बे नांलुनाया फैनायाबा गोजौथि दावखोबाय नै ओइलाय दावखोलांगासिनोलै बै दैयाव ओइलाय बे मावलांनायखौ नुवाखै मोनबाय दा आदा केजिया बेनो जाबाय नायलाय आदा केजिलायबाव बेनो नांजादोंब्रा मोनाबा बेनो बे एकदम सेरथामसो जासिगौमोन मोननायखाय फिसा जाबाय आरोना आदा केजि आंसो हाब्रु फुनला हरजोबदों आमुखारना दावखोदों होननानै फवासे जागोन दे खुसिया अजन जायोना मोनगोन मोननायालाय मागुर थागुर हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल लोगोफोर दिनैबो माने माइ हानो फैलायबाय आरोना आङो दुब्लियाव दा मानि दा बे साननैसो माइल' हानांगासिनो बेनिफ्राय माइ हाखांबाथाय आरो माइखौ जमा खालामनानै जाबनानै दोननांगौ आरो बेनिफ्राय मारा होनांगौ खामानियानो खामानि आरोना बे साननैसो ओमफ्राय दा नै हाजिरा सानैसो लादों दिनै हामफेया हानो फैयासै बारा गैला नालाय बिगासे 1.5 बिगासो जाबावगोन आरो हानांगौआ हागासिनो दं नैथिहाय मिथुन गिला धान काटेगा है भैया मार मिथुन मार क्या जाने से केटोट का दे हाँ दाली साली आंजा मिथुन गिला धान काटे के लगे या काटी आसे आधे बसे फिल्म ता हिरो लगे होता भैया धान काटिबो आइसे मटर लगा काट के देखबो 12 बोसोरसोल' जागोन आसोला अख्लायखादों नै खै बोसोर हयसे हा हा নাই জানে বয়সটো কিমান হৈছে তোৰ কেই বছৰ হা 16 বছৰ 16 বছর নাই লাগে তো 30 বছর রকম লাগে ওইটা
itu mah hagasin deh channel টা দেখবো হো মোর চ্যানেলটা দেখবো ইউটিউব কে এরেক দেখ লাগে না ওইটা ভিডিওটা হ্যাঁ দইমু লিখবি ইউটিউবটা এরে দিব ওইটা ভিডিওটা এই ভালকে টবি পানিত নহলে ভিজি যাব উপরে রাখবে তুমি এসে খারাপ করকে নাড়া নাড়া কাট হালাগাসিন নে মজা এইফালে লবি এইফালে আমার চাচিন্দা ডাঙাতি আছে দেখ লাউড়া আমি কিছু কাটো डायरेक्ट यूट्यूब में जाए यूट्यूब में लाइव चलि আছে जोबथारसिगोन माइ हानाया पार्टनार गिटा खाती আছে ইয়াতে मोर संगे गिटा या दान काटे रहे इसे जोबफ्राम जोब्बायानो हामफायाबो दानि बावैसो फैदों दब्लायसे दंबावो बेहाय बैहाय दब्लायसे दंबावो आरोना नै मोसौ खानायथिं हा কি কৈছে কাট কি খাই আছে সাদা ओमफ्राय हागासिनो बांगालगुरि बायदि के रकम काट रहे माइके चोरता दे भोलेनाथ पापा भोलेनाथ कट ओए पारेक ना कोनटा गुरु खाबेन रे तोराय नागा उखरे माराय रोडा दोनफिननो हागोन समस्या लेलम ना So guys and everyone दायो माने कमप्लिट जाबाय आरोना माइ हानाया ओमफ्राय रोगानांगौ दङ मारा होनांगौ दङ এই আমার বন্ধুসকল চাহ আজি ধান কাটে শেষ কৰি দিলে এতে এই কপিৰাইত আহিব মোৰ বাজি আছে গানটো এয়া পুৰা
এতিয়া যাব ছুটি হৈ গ'ল 4টা বাজিলে रेपर है उठा रेपर पीछे देखिए आ रहा है वो देखो पीछे से आ रहा है अभी हम लोग राइस बियर पियेंगे थोड़ा सा है ना चलो কি খাই আছে হ্যাঁ গাখীৰ আম হৰং বহুত হট হট hot what boleh up Bodo ang Bodo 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 ang Bodo Iyan ayo gustar kau nak kian no ha am jabai tu Dhaniska ming brang ming kro na ha am Gaplang Dhaniska dia nah dia ush gurung terbaik ye ush ada ya salah lo ini dia ush bah peraga ya ini ush boleh yakin enggak hah kaptenan itu jadi kali ya mama lah kayak ro